Tuh, दानिया जाबाय जोंहा आइयाबो नायबाय आइया खिन्थु इमान गिदिर लुनाय हिसाबै सात लुबानो हामगौमोन होनना बुंदोंमोन खिन्थु जोंहा बिदि साथ'नाय फैसा गैया नालाय बेखायनो लुनो हायासै बाबुजों नोंबो साफाय हेल' लोगोफोर दायो थांगासिनो दङ आइखौ जोंनि न' गोदानखौ देखायनो नैया आइया न' गोदानखौ नुवाखैनो बिराद नायनो लुगैसोदो नुवानो जाला माला जुग जाबावगोनथाय दा जों न'खौ लुनो हाला आरो मिनिमाम 2 बोसोरसो नांगोन जानो नुवानो जाला जोंना साननायफ्रानो जाफुंलाहाय लोगोफोर माने पिं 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 बारसोदों बिबारा मानसिफोर गथ'आबो पिंक गानदो बिमायाबो पिंक गानदो आंबो एसे पिंक हांनो दायो न'खौ देखायनो लांगासिनो दङ आरो नोंथांमोनाबो सोंगासिनो दङ लोगोफोर न'खौनो लुनो माथो जालानो 2 बोसोर थांबाय दाबो आधाल' जानानै दङ आरो खै बोसोर लाबावगोन मिथिला ना बाबुआसो सेंग्रा देलायसिगोन नामा सिमियाबो नायनो बिराद लुबैबाय थादो बिराद गोबाव जाबाय माने जानुवारिनिफ्रायनो खनसेबो थाङाखै न'आव दिनैखौसो थाङाखै सिमिया गाखोनो लुगैलायबाय आरो बाबुआ बेखौ नुनानै गाखोसिगोन दे आइया जोंना गानजा सखा ओइ नै नायदोबाय खोनाबाय बे नागिरलायदो बिब'खौ नागिरलायदो गोजानावथ' बेरायहैनो मोनला नालाय गामियाव बेरायलाय लामायाव बेरायलाय न' नायलाय ओमफ्राय दखाना बन्द'सो दिनै बन्द दहाय खुलिदोंमोन दा फैनांगोन आरो जों दैलाङावलाय बिदिनो जागोन दायो दायो नै जों न'खौ नायनो थांगासिनो ना मोनसे माबा आरोना फुलुं होनना बुङो दलं जाबाय बियो ना बे जाबाय दासो थांनाय फैनाय खालामनो हासिगोन आरो ना गरेस्वर बे टाइपखायसो एसे माबा लामाखाय मेन लामाखायसो थाब बानायबाय खोमाहाय नङाबाथ' थाब बानायनो लामायाबो बिराद मोजां जासिगोन दायो अखा हायां जागासिनो दङ बेनिफ्राय नै दलंनि थाखायनो थांनाय फैनाय खालामनो हायाखैमोन ओमफ्राय दायो जाबाय फाइनेलि बेयावनो बानायदोंमोन बेयावलाय माथो मेन लामासोमोन जेबो दै गैयामोन मानि दलं होखो बेयाव मा होनो ओइथिं थांलाय फैलाय जायोना दुब्लिनि दैया नैया बेयावनो जायगायावनो मोननै ब्रिज फिसा दुखुआबो गोलोमजोब्बाय ओमफ्राय सिमिया बेयाव गाखोनोनो फैयो आरोना जोंना गारियाव नङाबा फैया बिसोर फैसा खांग्राया दखानाव नंगौ नुफेराखै मानसिखौ दा सोरलाय हेल' गोबां मानसिया कमेन्ट हरगासिनो दङ न' गोदानखौ खनसे देखाय दिनै देखायनो थांगासिनो दङ लामाया इबो माबा बानाय इफोरखौ बानायजोबसिगोन दे मोना फैखांखाबायना मन्दिरा बेनो ओमफ्राय ड्रेन बानायनायावबो ओमफ्राय बे शिब मन्दिर जोंना हाबलां मन्दिरनिया होनबाबो बाबा ओमफ्राय बै लाइननि खुन्थाया जोंना माबायावनो दङ ना दुब्लियावनो दङ बेखौ बोखानो होदो दायो बोखानांसिगोन बोखारबा होमबा लुनो हाथ'नाय नंला नै बेखौ बोखानो होदो बेयाव हालेवगोन नालाय लाइना दाबो कानेक्सन होआखै सब रेडि जाना दङ ट्रान्सफर्मार होना दोनबाय बोखारनानै बे लामायाव गायनांगोन नैफोराव बरिया ना मोनजागोन आरो जों माबानिसो माने माबा फिखादों आरो फानो जोंनि हा मालिकनिनो बियो खिनावबो न' फैसिगोन टिक्लिमोन ना नै हाखौ फानबाय ना फानबाय टिक्लि फैगोन बे पकरि दखाननि लाहा फैगोन होमबालाय आंना लोगोफ्रा मेल्ला जानोसै नैया आङो देखायनो लाबोबाय फाइनालि नायदो नैया जोंनाया फुख्रिखौ फबजोब्बाय मालाबा नायदो गैया नङानो दाबो थुख्राल' गोजाना आरो जाबावाखै बाबा नोंनि न'आव फैदों नोंनि न'आव नैया लोगोफोर नोंथांमोनखौ आं देखायनो फैबाय बिदि जाना दं आरो दा नैया ओमफ्राय थिं देखायनोसै नैया नायदो दा बिदि एरिया जागासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोनखौ आं ड्रन शट देखायगोन र' ड्रनखौ बर'नि आङो बरियानो
अखा हायां जादों अब्लाबो ड्रनखौ होनोसै आं थाबनो या ड्रन शट मोनसे होनोसै थारमाने नायगोन बुंबाय थादोंमोन नालाय दायो सानिफ्रायबो देखायगोन दायो गोजौनिफ्राय देखायनोसै निया नायदो र' अन खामनि बास अन जाबाय गिदिर होनना बुंदो सात धालायखौनो लुनांगौमोन बिनि बायदिबा ना सातखौ मोजां मोनो आरो ने ओरैनो सातसो मोजां मोनो नालाय दायो ने बादामालि खाजोब्बाय नाय देखायनि थनखौ दा एख' आपडेट जायाखै नेयाव मोनसे होनो दोङो बे मोनसेया बाखि दङ बिनि उनाव लहा होनोसै बिनिफ्राय थिं होनोसै बिनिफ्राय प्लास्टार होनोसै फ्लर प्लास्टार खालामनोसै ओरैनो गोबां बाखि दङ नाय सोरगिदिं नैया बे जाबाय नालाय बेनि उनाव आरो मोनसे दंबावो बे जानो बाखि दङ बाखि इफोरथ' सब क्लियार जाबाय ओमफ्राय इफोरबो जाबाय बेयाव बेथ' अपेन किटचेन जाना नालाय अपेन हल जागोन नालाय बेथ' सिन्था गैला ओमफ्राय रुम सुमफोरा सब रेडि नेयाव लेट्रिन बाथरुम गैया बे मोनसे गेस्ट रुमाव ओमफ्राय बैयाव दङ आरोना नेयाव मोनसे माबा मोनसे दोनगोन सानदों बेखौ उनाव मिथिसिगोन ओमफ्राय बेयाव लेट्रिन बाथरुम दङ बेबो अलमस्ट क्लियार जाबाय निया इखिना एसे बाखि दङ बेखौ खालामबानो जाबाय ओमफ्राय बे खिरखि सिरखि लागायनो बाखि दङ बेफोरथ' सब क्लियार जाबाय जाजोब्बाय आरोना लोगोफोर एथिं फायबा जोंनि नै रुम माबा हा मालिकनि न' बियो बे हा मालिकनि न' ओमफ्राय नैया एथिं बा सिसि ब्लक लामा बिथिं थांबा डाइरेक्ट खैराबारि मेडिकेल सहैगोन आरोना बरियानो दायो अखा हायां थनखौ ड्रन शटबो देखायबाय आङो ड्रन शटखौ मादि मोनदो कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय बिराद बार बारबाय थादों बेखायनो बारा मोजां लानो हायासै ओमफ्राय बिथिं मोनसे दर बिथिं किटचेन जागोन नालाय बे मोनसे किटचेननि बे माबा खारग्रा आरोना बे थाखाय बे मोनसे थाबाय खिरखि ओमफ्राय बेबो थाबाय ओमफ्राय नै बिमा फिसा बेयावनो दङ सिब टुकुखौ दिनैसो देखायनो लाना फैदों जोङो ओमफ्राय नैबे जोंनि रुम बेबो क्लियार जाजोब्बाय नैया बे लेट्रिन बाथरुमावबो जाजोब्बाय क्लियार दायो जों थांनोसै लोगोफोर नोंथांमोना बिराद कमेन्ट हरबाय थादोंमोन नालाय न'नि आपडेटआ गोबाव सम जाबाय होआखै होननानै बेखायनो दिनै होबाय नैया 360 देखायनोसै खोन्था 360 आरो ड्रनाव नोंथांमोना नुखादों ना बेयाव जोंहा मिस्ट्रिफोर थायो दा हराव फैनो थाफैगोन बिसोरो लाइन साइन फुरा रेडि दंखायो जाबाय ओइ माबे औ माने ओरै राउन्ड माबा थानांगौमोन ओमफ्राय इयाव ओरै होसिगौमोन आरो माबा माने बारा माजों गनोना गरम दिनाव सिङाव जोंथ' क्लब क्लाब लुगोन नालाय बिदि आरो बैयाव खालि गारबोनांगौमोन आरो लाइक दासो माबा खालामनांगौमोन माबानि बे बाथरुमनि उइन्ड' बिदि टाइप बै गोजौआव ओमफ्राय ग्लास फिसा फिसा थाबायमोन आरो मोनसे माबा थायोना बेफोरखौ होनांगौ थ' दानिया जाबाय जोंहा आइयाबो नायबाय आइया खिन्थु इमान गिदिर लुनाय हिसाबै सात लुबानो हामगौमोन होनना बुंदोंब्रा खिन्थु जोंहा बिदि सात लुनाय फैसा गैया नालाय बेखायनो लुनो हायासै बाबुजों नोंबो साफाय नैया टुकुआबो दायो जों थांनोसै टुकुआबो नायबाय तलौ ओमफ्राय थांनोसै गरम मोनदों दे ओइलाय बे मिस्ट्रिफोर थानाय न'खौ सिफायबा मोजां नुगोन आरो हाया ट्रायंगल टाइप नालाय जोंनिया दानिया थांलायनोसै मोजांसो लामा खाथियावनो बरियानो जोंहा
जि साजायगोन बेखौ जौआ ना मावो होनांसिगोन फेरा दायो जों इथिं थांबा मेडिकेल मोनखागोन डाइरेक्ट खैराबारि इस्टावबा नों खोमाना होदों टुकुआबो नायना बिराद मोजां मोनबाय टुकुआ सानदों आंखौ भारा रुमावसो दोनबाय थायो न'आव गैया नामा हाय लोगोफोर थाब थाब मामि पापानि नामै जाबाय आरो खै बोसोर नांबावगोन सिन्तायानो गैया ओमफ्राय दैखौ लोंनो हाया मिथियो अनहरबानो थाबनो जागोन आरो ओमफ्राय बेयाव मोनसे खाबाय थादोंनिया हा एबा सोर खादों बेखौ मिथिला बिसोरनाबो हाग्रा जालांबाय ओहो खाथिया आलि दाब्ले दुब्लेसो फैयो खोमा आलि गैया खोनादों खोमा माइ गायनाय सम दाउब'आ नाय जोंना गोदान स्टुडिअ जोंबो फैथाराखै फैगोन र' खाथि ज'नो नङा बे नङा हेरेन बाबाथ' मंगलदैयाव थांबा सेमिनि स्कुला मेडिकेला जोंहा बाबुनि लोगोफोर गासिबो जागोन सिमि खोला नैया सिमि देखला ओमफ्राय माबा खोला मेडिसिनखौ सेमिनि तालाखौसो दायनि हाग्राबारियाव सफैबाय जोंहा हाग्राबारि टुकुआनिया टुकुआ न'खौ दिनैसो नुबाय बिमा बिफानि न'आ थारैनो दंमारो माथो होनना सानबाय आरो दासो नङाबा ओरैनो भारा रुमावनो आंखौ फेदेरसिगोन नामा सानबाय थायो दा गावनि रुमाव थानो मोननाय नङा नामा होननानै दुखु जाबाय थादों मानसिया टुकु दिनै नुबाय ना हा न'खौ नुबाय टुकु भारा रुमादि बेसे लोखि जोंनो बेयावनो मा नांगौ होजोब्बाय बे नङा ini tuk si mini cycle lah. Atau kok